Hi friends, welcome to my RB Unique channel. लोगोफोरा नोंथांमोनखौ बयखौबो आंनि RB Unique चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय। लोगोफोरा आंनि दिनैनि भिडिअआ जाहैबाय बेंगालरनि सोमोन्दै माखासे दिन्थिनाय। नोंथांमोना अननानै जोबजासे नायलांदो। बेंगालरा कर्नाटका स्टेटनि मोनसे राजधानी। बियो कर्नाटकानि मोनसे गिदिर सहर। लोगोसे भारताव बेंगालरा मोनसे गेदेर मेट्रपलिटान सिटीबो। बेंगालराव खमैबो 1,23 लाखनिबो बारा सुबुंफोर थायो। बेंगालरा खमैबो 8,500 किल'मिटारनिबो बारा गुवार। बेंगालराव गासिबो धोरोमनि मानसिफोर थायो। बेयावहाय गोबां मन्दिर, मस्जिद आरो चार्चफोर दङ। बेंगालरखौ अफिसियेलि नामाव बेंगालुरु नामजोंबो मिथिनाय जायो। बे सहरा भारताव नैथि लेभेलनि हरखाब जौगानाय सिटी। बे सहरावनो इन्डिया स्पेस रिसार्च अर्गानाइजेशन (इसर' हेडक्वार्टाराबो बेयावनो दं। आरो लोगोसे भारतनि बयनिख्रुइबो बांसिन सोलिबाय थानाय टेक्न'ल'जि कम्पानिफोराबो दं। जेरै विप्र', इन्फ'सिस, हिन्दुस्तान एर'न'टिक्स लिमिटेडफोरनि हेडक्वार्टाराबो बेयावनो दं। इन्डियानि बयनिख्रुइबो देरसिन अनलाइन फालांगि खालामग्रा फ्लिपकार्ट आरो लोगोसे बाय'टेक्न'लजिकेल कम्पानि बाय'कनफोरनि हेडक्वार्टाराबो बेयावनो दं। बेनिखायनो बेंगालरखौ भारतनि गेजेराव आईटी केपिटेलबो होननानै मिथिनाय जायो। बेंगालराव बोसोरफ्रोमबो बोथोरा सोलायनो रोङा। 40% गार्डेन आरो 15% फुख्रिखौ लानानै बे सिटीखौ भारतनि मादाव गार्डेन सिटीबो मुं होनाय जायो। बेंगालराव पारसेन्ट हिसाबै बुहुमनि मादाव बांसिन इन्जिनियारफोर थायो। बे सिटीआव खमैबो 1 लाखनिबो बारा इन्जिनियार सुबुंफोर थायो। बुहुमनि मादाव बांसिन इन्जिनियारिं कलेजफोराबो बेयावनो दं। बे सहराव नोंथांमोनहा माखासे गोबां गोजौ बिल्डिंफोरबो नुनो मोनगोन। बेंगालराव खमैबो 20 थालानिफ्राय 46 थालासिम बिल्डिंफोरा खमैबो 200निबो बारा दं। बे सिटीनि बयनिख्रुइबो जौसिन बिल्डिंआनो जाहैबाय मन्त्रि पिनाकल। बे बिल्डिंआव गासै लानानै 46 फ्ल'रफोर दङ। बेंगालरनि हान्था-मेलायाव बयनिख्रुइबो साबसिन मदद होग्रा होनोब्ला बेंगालर मेट्र', जायखौ नाम्मा मेट्र'बो बुंनाय जायो। भारताव सिगांसिन इन्टार-सिटी भल्भ' बास आरो लोगोसे रेडबास.इन आबो बे सहरनिफ्रायनो जागायजेन्दोंमोन। बेंगालरनि केम्पे-गौडा इन्टारनेशनेल एयारपर्टखौ इन्डियानि थामथि भिर एयारपर्ट होननानै मिथिनाय जायो। बेंगालरखौ भारतनि पप केपिटेल अफ इन्डिया होननानैबो मिथिनो मोननाय जायो। बे सिटीआव बयनिख्रुइबो बांसिन आईटी कम्पानिफोरल' नङा, गोबां पाबफोरबो दङ। आरो बुहुमनि बयनिख्रुइबो मुंदांखा एर'स्पेस कम्पानि जेरै बयिं, एयारबास, गुडराइट, डायनामिक, हानिवेल, जीई एभिएशन, इउटिएल आरो माखासे एर'स्पेस कम्पानिनि आर.एल.डी. आरो इन्जिनियारिं सेन्टाराबो बेंगालरावनो दं। लोगोफोर, बेंगालरनि सोमोन्दै आंनि दिन्थिनो लानाया बेनोमोन। आरो बेंगालरनि खाथि-खाला बेरायथाव जायगाफोरखौ नोंथांमोनहा नायनानै लादो। जेरै बेंगालर पेलेस, लाल बाग बटानिकेल गार्डेन, बिधान सौदा, कुबन गार्डेन, बानारघाटा नेशनेल पार्क, UB सिटी मल, MG रोड, बेंगालर इस्कन टेम्पल, सामार पेलेस, वन्डारला एम्यूजमेन्ट पार्क, इनोवेटिव फिल्म सिटी, जवाहरलाल नेहरू प्लानेटरियाम, केम्पट शिवा टेम्पल, आलसुर लेक, बागमाने टेक पार्क, बेंगालर फोर्ट, बेंगालर एक्वेरियाम, कर्नाटका हाई कोर्ट, एसटी मेरी चार्च। थेंक इउ फर वाचिं लोगोफोर। खुलुमनाय जासिहरबाय। लोगोफोर, भिडिअखौ लाइकबो खालामदो, अननानै चेनेलखौ साबस्क्राइबबो खालामदो।